Hello, autumn people. Hello. Good morning, everyone. Welcome back to our channel. मा खालामदों Edwin? आंनि फिसालानि मुङानो जाबाय Edwin. मा खालामदोंलै? ओइ, दुस्थु खालामगासिनो बिराद दुस्थु आंनि फिसालाया बिराद दुस्थु. दुस्थु ना बा? आं होनदों. खिना लाबाथाय बिराद मिनियो आरोना, ओमफ्राय उनाव बारा थाब बोखारना होआबाथाय गाबसिगोन, माने बिमाखौ फुस्लायो आरो. दाय मावना लानानै गिदिर दाय मावना लानानै आंनि फिसालाया ayo जाबाय एला एबौला ayo मानि खुसिलै थ' लोगोफोर आङो डाइपार चेन्ज खालामनोसै. नै जोंहा बायहेरायाव थांसै दायो, दासो सिखारदों नालाय लोगोफोर. 6:30 जाबाय. दिनै रावबो गैया, बिबै, बे एडविननि बिबै, आं, जों साथामल'. हासबेन्डआबो मर्निंआवनो ओंखारलांबाय, 5 AM आवनो ओंखारलांबाय आरोना मोनसे खामानियाव. बिबौआबो गैया, बाजारावहाय थांदों. स' बिमायंमोनाबो माने होजोंहाय जोंहा बेवाइफोरा मास्टार नालाय बङाइगावआवसो थायो, ओमफ्राय बिसोरबो थांदों मैया आलासि जानो, दा स्कुल गैयिखाय बेरायनो थांदों आरो. स' दिनै जों साथामल'. मा खालामो दिनै साननैसे नोंथांमोना नायलांबाय थादो. रुमाल खाबाय, खर'आव रुमाल. दायो एसे बोथोरा गरमबो जाबाय नालाय, टुपिबो हमो जाला, गरम जायो, ओंखायनो रुमाल खाना होबाय. नै बिबैया मा खालामगासिनो नायनो. स्रां जाबाय. सैफिनदोसो दुस्थुआ. मा सिखारबाय? रावबो गैयालै दिनै, रावबो गैया, बाबाबो गैया. आयौ नारखादोंसो, बाजानो बासिदों. दिनैथ' लाग्रा गैया लोगोफोर. बेखौ सासे लायाबाथाय जेबो खामानि मोना आरोना. हारसिंबो थाया, गाबाय थायो, बिसिनायावबो थाया नोङो. ओइ बिबैया लामा सिबैगासिनो. बिबैनि लामा सिबखांनायखौ नेबासो उनावसो मैगं साहा संनानै जानांसिगोन आरो. नै बिबैया बेयावसो सिबगासिनो. आजियो God bless you. बिमायं फन खालामदों र' लोगोफोर, आङो रिसिभ खालामग्रोनो दे. बिमायं फन खालामनायमोन आरो जोंहा बिजावजालिया. फुङावनो नायनो लुबैनानै बामबाय थायोना न'आव थाबा, गोसोखांदोंदां. बेबो बाज्ल'लायलायथारबायना हाबा. आयं आब'खौ नुनानै बाज्ल'लायलायथारबायना. थ' आबैया मा खालामदों? बिबैया नै थोरसि सुगासिनो. थोरसि सुखांबासो बिबैनो होनानै संनोसै. नाबाना? नै बिबैनो बाहोबाय नै हिर'खौ. थादो दे आबा दे, आं मा संसै दे, बेरायदो, उन्दुसिगोन. नै बिबैजों बेरायहैथोंसै. गैया दिनै सुनसान, रावबो गैया, जोंल'. लोगोफोर दासो संनो मोनसिगोन नै. लाइट फोजोंसै, खोमसि आन्देरा. मा संनाय जायो? नै दाउ बेदर दं बेयाव, दाउ बेदर एवफ्रामना दोनदों. बेखौनो आलु दरनैसो होनानै संनोसै. ओमफ्राय लोगोफोरनि कुकारावनो संबाय आङो. दुन्दिया खानो फैदों आं लोगोफोर, दुन्दिया. बेदरावहाय दै होना गारबोबाय, दा सिटि होबाय थासिगोन मालाय. नै जुखाम बागान जोंना, नै जुखाम बागान. ओरैजाय फानलु, नै बेफोरो फानलु गोजा. जोंनि न'निफ्राय लाबोनाय आरोना, क'क्राझार सरलपारानिफ्राय जोंहानि बेखौसो गायजोबनाय. बिराद जाजायो आरोना मैगं थाइगं, नै बरिया जाबाय. बिथिं दङ मुला, दुन्दिया, नै दुन्दिया. नै जासाबबाय, हैनोसै दानिया. सिटि होथ'वाखै बेदरा. देग्लाय मैगङानो खमथार जोंहा लोगोफोर. मामाया मावनो मोनासै आरोना, फिसौ बाबाय थानानै, एडविनखौ बाबाय थानानै मावनो मोनासै आरो.
रावबो गैयाना सिरि मोनथारदों जों साथामल' ब्रियाना थाबासो बिराद हारला जायोमोन एकदम आदै गोदान होनना गाबज्रिबाय थायो आरो आंखौहाय बिजावजालिनि फिसाजोआ दा बिफानियाव थांदों नालाय बेरायनो सिरि मोनो दरसेसि थानो सुखुवा रावबो गैया उपाय गैया नै सिटी होबाय बेदरा खेबसे वाव yummy नै जानोसै लोगोफोर नैबे मोनानि बेदरमोन आरोना मोनानिखौबो जानोसै ओंखामा नुबाय दा देन्जार बुरजाखा लोगोफोर स्टार्ट खालामसै जानायखौ गुदुंबासो बिराद मोजां मोनो माबायदि जादों ज्रोम बानलु संख्रि ज्रोम Mama संख्रिया बिराद ज्रोम जाबाय टेस्टी मामिया बारा संख्रि जाया आरो जोंहा ओंखायनो आं खोन्थाहरदों बिराद संख्रि ज्रोम जाबाय होननानै हाइ प्रेसार गोनांखाय संख्रि खम जायो आरो मेसिन बायदि जानांगौ लोगोफोर मेसिन बायदि सिखानसैलायनो हनै वार्निं हरबायानो वार्निं एकदम मेसिन बायदि जानोसै आं माने सानफ्रोमबो बेबायदिनो आङो स्पिड जाखानाङो आरोना लोगोफोर एडविनखौ सासे लायो फिसालाखौ ओमफ्राय गब जानांसिगोन नङाबा गाबोना फाला बदलसो जानाङो आरो स' लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ होयिया माने डिलिभारिनि सिगाङावबो माने बिराद प्रब्लेम जानाय आरो उदै सानाय जाबाय थानाय स' हस्पिटालावहाय एडमिट जानांनाय ओंखायनो आं भिडिअखौ लाबोनाय भिडिअआवलाय बनायनाय बिराद दंमोन बाट इडिट खालामनो हायाखै देहा सुख गैयिखाय ओमफ्राय उनाव डिलिभारिनि उनावबो बिराद माने सानाय सुनाय सिजारिंसो जादों नालाय सि सेक्सनसो स' दासिमबो मोजां नङा माने आंनि बेकबना माने एसे दबदों आरोना स' बिनि थाखायनो आङो भिडिअखौ लाबोनो हायाखै दाबो सानायानो खाराखै अब्लाबो डेलि ब्लग लाबोनो हायाबाबो गोबावजों खेबसेबाबो आं लाबोनो नाजाबाय थागोन आरो 4 मान्थ जासिगोन आंहा फिसालाया माबानि मार्चनि 26 मोनबा देरबायानो आरो लदबदबनो नोंथांमोनजों फार्स्टनिफ्रायनो आं उन्दै गोरलैनिफ्रायनो शेयार खालामनो सानदोंमोन बाट देहानि प्रब्लेम जानानै आङो शेयार खालामनो हायासै स' इसेबां गोबाव भिडिअ लाबोनो हायासै स' सरि नोंथांमोननिसिम स' आं दायो नाजाबाय थालांगोन नोंथांमोनहा फुल सापर्ट खालामबानो जाबाय आरो हेल्थआबो थिग नङा डेलि लाबोनो सानो माने ओमफ्राय हाया आरो बेदर जायैनो होथेन गेसें जाजोब्बाय नै लोगोहाय बिराद हारा अरख्रुबोना आङो जोबसिगोनानो नै स' लोगोफोर आं जाबाय थानोसै बिराद गोलाव जागोन भिडिअ आंनि जाखांबाय जि संबाय जाखांनानै नै बैग्रि जानो बैग्रि फिसालाखौ लानांसिगोनलाय गोदैथार दुस्ट' नै स्कुला बे महाराजाया बेजों सासे थाफाबाय थाङो मानो खुदै हरो मानो खुदै हरो दुस्ट' दुस्ट' जानो लुबैबावोसोलै बिराद लुबैग्रा जाबाय जाम्बा सोला जौवा आबाना जौवा फैदो फै बिसिनाव थांसै फै बोरै लागोन थिखोना हर आबा हमजा
नावला नावहर केमेरा नावहर नै माबा अरजालायबाय गोदना खननायाव दाउखुमै राजासो जोंना ना बायदि खुदै हरो थ' बिसिनियाव दोनसै स' लोगोफोरनो बेखौ मोखां बायदिसिना सुना होनोसै थुआ बुरजा जाबाय नामा थाखा थफ्लाया नोंना थाखा थफ्लाया मोखां सुनोसै आबा नों मासे गस्ला बोखोनानै जानो रोंदोंलै हो आखाइसो जादों नालाय मोखां सुनो massage खालामसै face massage time dulu takayaले ayo dustuane dutto you are dutto boy are you dutto or not yes mama I'm dutto boy Guntuna be lau guntuna be lau anya be guntuna be lau iya muka mo장 자자 아버님 muka mo장 자자 Bye handsome nu bay Edwina nei Madi nuke handsome nu bay na popore nini dustuku deखायनो आं ayo देलाय मा आंनि लुटिना सानफ्रोमबो बिदिनोसै जाबाय खिबाय सुसु खालामबाय गाबबाय मिनिबाय ओमफ्राय दुमा होनबाय ना बना जाय ब्रुंब्रुं जाबाय आबा मा बोराबबायसो नै बाहेरायाव थांनो आयु एरसोयोल' केमेरा नुबाय एरसोयो लाजिनो गोरोंथार आंना फिसालाया थ' आयु जाथारालै बिसोर आयु मेंजोबथारो थ' बैलाव थांजोब नै लामायाव फैबाय जों आयुले मासे स्टाइल खालाम गुजुयोहाय बुथेथेनो आयु लाजिबाय आंनि फिसालाया लाजिबाय बेनोसै जोंना लाइफआ बिदिनोसै हदायबो ना सानफ्रोमबो बिदिनोसै आयु माहा थांनोलै नै बोरमायाबो खानो मोनाखै बोरमायाबो नै बोरमा दङ नै जाहा बोरमाया मेलेले माथाम दङ जोंहा नै बिथिं मेलेले माथाम खानो मोनाखै बोरमाखौबो मिनिलायदोंमोन मिखौ नुबाय मेलेलेखौ हाबा मेलेलेखौ नुबाय नै बोरमा लांग्रोनोसै बिबैया बोरमा खायनो नागिरबाय थ' आबैजों बोरमा खानायाव थांबानो जा बबेथिं लांगोन चलो कामपे चलो जा बोरमाया नै एडविननि मानैखा नै उदै गेन्द्रि जाजोब्बाय गासिबो उदै गेन्द्रि जाजोब्बाय ना बाना चलो नै एडविन बायदिसो नै आबा नै बालियाव थ' खानायाव थांबानो जाबा मा उन्दुनोसो ओंखारलायबाय नामा नोंलाय थाव माहा आन्दायदों थाव आरो बेनि उनाव फैफालायबाय हनै नै आबैया सहैसिगोन बारि बेरायफैदो जाबोना आबाना बालि बेरायनो फैदोंलै जाबो आबैजों ओइ ना हमग्रा जायगा सफैबाय जा ना हमग्रा दैलां फैलायबाय ना थिग सम नंगौ ना एबाराव नोंबो हमफागोन दा खाबाय ना हमग्रा जायगाया जोंना नै बेयावनो ओइ न'आ मा नागिरलांखो
नाहरदों बिबैखौ नै बेलुन गलायबाय बेहा बेलुना खुगायाव एनि टाइम बेलुन मादि मुसुगुर बोखोखो नायदोंलै चाइनिस सेंग्राया आबांनि चाइनिस नाहरगासिनो बिबैखौ हनै बिबैया बिबैखौ नाहरबाय थादों उन्दुनो ओंखारफिनलायबाय बेहा उन्दुनो ओंखारबाय दुमानो ओंखारबाय थेव थांफिनबाय न'आव दुत्त'जोंनो मेंजोबो दसे जिरायनोसै ना आबाना आयु नै बोरमा खानायाव थांफाना फैनानै उन्दुलांबाय आरोना उन्दुलांबाथाय खाथियाव रायलायनो हाया आरोना एसे आवाज खोनाबानो सिखारो ओंखायनो भइस अभार खालामना होनांबाय लोगोफोर नै 2.5 घन्टा उन्दुनानै दासो सिखारबाय लामायाव थाबायनो लिंदों बाब मालाय नै मैगङाव माबा माबि मुलि सारदों मामाया ओइथिंबो नै बिबै खामानि मावनायखौ नायनो आयदौ मा 1 सेकेन्डल' थायालै आबा नै फानलुआव हासार होदों प्लं देरसिगोन बियो दैयानो लोमजोबाखैना दाबो होगासिनो पाइपआ गगासिनो बरिया होदों माथो नै मादि होदों नै नायनोबा गाइसफोर नै दै होनाया नै वा नै बेजों ओरै थांनानै ओरै बोहैलांबाय मैगङाव ओरै थांजोबसिगोन बरिया जासिगोन ओमफ्राय जोंनि मैगं बागाना बरिया जासिगोन बे फानलुआ थाइबाथाय खाख'नो हाला जोङो सु बायदि ब्रेव ओरैबायदि फिथाइ थायो सिदाखौनो थाथारा नै आयौ आंखौसो आयौलै आयौ मासे आयदै मानो दलथाया नोंलाय आयौ हाला बिजों लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'नांसिगोन नै दुस्थुआ बारा जाथारबाय जोंहा आयदौ बाय होनदो दे बाय दे बाय होनदो दे नाहरबाय नै बाय see you soon in my next vlog दे बाय होनदो दे बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन दुस्थु खालामनाया बारा जाबाय नै गाबबाय आयौ लासिं दे बाय subscribe our channel दे आबा दे आयौ जाला बाय